दाखालि साननैसो गहपुर आलुफारा होननाय मोनसे गामियावहाय बिपिएफनि हान्जानि दोलो थांदोंमोन जायखौ बुङो फ्रेस मसाहारि सार एक्सन डे बेमोन गोलाव सम दावहा नांनानै बेबो नैबे बिपिएफ दोलोआव थानानै देरहाबोदोंमोन। नाथाय दाखालिहाय मोनसे दुखुनांथावना मोनसे जाथाय आंनि थाखाय दुखुनांथावना बा सोरनिबाफ्राय मा सानदों साना आं बेखौ बुंनो थांला। नाथाय बै आइजोआ जेरैबायदि कुइसन खालामदों बेखौ आं एसे गाव एसे बोरैबा मोनदों आरोखि। कुइसनखौ खालामनांगौ थिग नंगौ। दा जुदि इउपिपिएलनि हान्जाफोर थाङोब्ला बिसोरखौबो गोबां कुइसन खालामनो हायो, गोबां कुइसन खालामनो हायो। नाथाय कुइसन खालामनायनि सिगां जों अनलि गहपुर बा बबेबा जायगायावल' नङा, जोंनि जायगायाव गोबां जायगायावनो जादों। गहपुराव रासिन जादों, मोनसे दुखुनांथावनासिन गोबां जिनाहारि जादों। कुइसन खालामनांगौ थिग, नाथाय बिनि कुइसना मोनसे वान साइडेड मोनसे लाइनजों थाङाखै बायदि मोनदों आं। बेफोरबायदि जाथायखौ जुदि बुरखाङोब्ला बै जाथायफ्रा बिबो इनभल्भ दङ नामा, जरित नामा बैफोरबायदि जाथायाव बिबो दंफायो नामा होनबाथ' बिनि थुलुंगायावसो माखासे खामानिया जादों नामा, आंबो बेखौ कुइसन खालामगोन। मानो होनना बुङोब्ला बैफोर कुइसनफ्राना मोनफा मोनफा एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ जियालाव सोफिननायसो जादों आं जा नुदों। दिनै राजखान्थिखौ बबेबा गामिया नाङा होननानै बुङा। दाखालिसो जेरैबायदि कुइसन ओरैबायदि फेसबुकआव ओरैबायदि बा जों इउपिपिएलआ देरहाखाबाय, जों इउपिपिएलआ ओरैबायदि जाखाबाय। नाथाय दिनैहाय आलुफारानि रायजो राजाफ्रानो बिपिएफ फ्रेस मसाहारि सारखौ दिनै बजबबावदों होनबा साननानै नायदो। नंगौ, बै कुइसन खालामनायफोरबायदि बिपिएफआ बहाबा हायाखै। खारन बै समावहाय नों आन्दलनानो जोबा, नोंसोरनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावनोथ' गोबां आन्दलन जादों, गोबां लामा गाथेदों। दिनै इउजि ब्रह्म सारनि दैदेननायावनो माखासे इउपिपिएल हान्जा गोबां राजा लामा गाथेनायाव उसुबिदा खालामदोंमोन। बै दैदेनगिरिमोनखौ जाय खुंथायाव थादों बिथांमोनखौ गोबां उसुबिदा खोख्लैदोंमोन, नङा होनबा? दिनै बेफोरबायदिखौ बुङोब्ला इउजि सारमोन बायदिया जोंफोरखौ बे नंखाय बाखाय मैया दाखालिनि गथ'आलाय जोंफोरखौलाय मा खोथा बुंनो फैदों? केस होगोन बिसोरो जोंखौ, जोंखौ मेन्टेलि टर्चार खालामगोन। बेफोरबायदि मैया दाखालिनि गथ'जों बेफोरबायदि बुंजानो समाया। नंगौ, जोंबो बुंनो समाया नोंसोरखौ, जों नोंसोरखौ बुंनो समाया। जोंनिख्रुइ गोरों आरो नोंथांमोना इउजि ब्रह्म सारमोना दिनैहाय आन्दलनखौ माबायदि लाबोदों, सोमावसारहोदों, सांग्रां खालामहोदों। दिनै इउजि ब्रह्ममोन सारमोनानो बर' हारिखौ हाथियार हमहोदों होनना बुंनांगोन। आं बे खोथाखौ सिदा बुंगोन। नोंथांमोना जुदि आन्दलन खालामामोनबा जों बर'आ बेफोरबायदि हाथियार हमनाय नङामोन दां, बेफोरबायदि। थ' जेखियानो जादोला आं गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, बावहाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा होबानो जाबाय। थ' आलुफारा जायगानि माखासे आइजोफ्रा मा बाथ्रा बुंदों जों खोनासंना लानि। खुलुमबाय गासैबो नायगिरिनिसिम। दा जोंनि साननाया जों बिपिएफ हान्जायावसो जोङो जगदान होनानै ओंखारदों। जों गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारा बेयाव जोंनि गहपुर हालामाव बिपिएफखौ थफ्ला बोननानै हरनाय लोगो लोगो जों बे थफ्लाखौ गोबां गोरा बिबानै रुजुनानै लाबोनानै जों बेयाव मावफुंबोदोंमोन। दिनैसिमबो नै दा जोंनि गोदानै सोसनजानाय गामिफोरनि मादावथ' जों जोबोर खुसि, मिनि खुसियै जों बे बिपिएफ हान्जाखौ बरायदों। गुबुन हान्जाफ्रा फैदोंमोनबाबो जों बिसोरखौ एक्सेप्ट खालामाखै। मानो होनोबा जों बिसोरजों खाबजाया, गोरोबा। किसुमान राजखान्थिनि बिथिङाव बिसोरनि नियम नितिफ्रा जोंजों मिलाया, गुबुननि आलादा। बिनि थाखाय जों बिसोरखौ सुखुवा। नाथाय बिसोर फैबाबो जों मिसबिहेभ खालामा, मानो होनबा बयहाबो फैनायनि अधिकार दङ। मालाय जायजों फैदों बिसोरखौ सोरबा सासेयाबो मोजां मोनग्रा थानो हागौ, बिनिखायनो जों बिसोरखौबो गाज्रि बाथ्रा बुंनानै जों नासयहरा। फैथों, फैनानै हाबनानै थांथों, जोंनिफ्राय जेबो गाज्रि मोननाय गैया। नाथाय जोंहा बिपिएफ हान्जायाव गोसो गोथारै जों नाजानाय दं हिसाबै जोङो जोंनि धोनस्रि समस्तिनिफ्राय फैलाव मोसाहारि सारखौनो जोङो गोबां रोजा भटआव देरहासार होनो हागोन होननानै जों गाव फोथायनाय आरो सारनि अननायाव जोंहा मोनसे गोरबोनिफ्राय फोथायनाय दङ। दा आं बेसेखौनो बुंनानै बिपिएफ हान्जायानो जै जाथों होननानै, जै बिपिएफनि होननानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।
दैदेनगिरि फैनाय हिसाबै जोङो बिराद आलुफारा ग्लोब ग्लोब फैजोबो गायनायफोरखौ दोनथ'दोंबाबो जोङो गोसो होनानै फैदों मोजां मोननानै आरो दिनै जोङो मोजाङैनो मोनो आरो जोंनि खन्था बे माबाफ्राबो फरायसाफ्राबो जोंना 100% जोंना लोगोसे दंखायो गासिबो फैजोबगोन आरो दंखायो आरो फैदोंआनो जोङो फारसेनिफ्राय माने मोजां मोनजोबखायो आरो गासैबो जोंनि BPF हान्जाखौ BPF हान्जाफ्रा जोंना दिनै फैदों जोंबो मोजां मोनदों आरो जोंना गायदों फुदोंबाबो दोनथ'नानै जों ग्लोब ग्लोब फैजोबदों रायजोफ्रा ओमफ्राय जोंथ' मा होनबावगोन जों बेखौनो मोजां मोनो जे जोंना सात्र हन्थ्राफ्राबो आरो जोंना दैदेनगिरिफ्रा गासिबो फैजोबदों जोंनि BPF हान्जा दैदेनगिरिफ्राबो जोंखौ दिनै जोंनि आलुफारायाव बेहाय जिरायफैदों थाफैदों जथेस्थ' जों मोजां मोनदों आरो रायजो राजा आलुफारानि रायजोफ्राबो फैजोबदों बेनो आरो जोङो दासिम मोजां मोनो जों गोदोनिफ्राय आरो मोजाङैनो जों मोजां मोनखायो जोङो दासिमबो जोङो बेखौ जों खाथियावनो गोबानानै लागासिनो दं आरो जों बहुद जों देरहाखागोन आरो जों मोजांखा आरो गासिबो जोंनिजोंनो फैजोबखाबाय जों गोदोनिफ्रायनो बिराद मोजां मोनो रायजोफोर अना खाना जोङो दासिमबो जोंबो खस्थ' मोननानै फैनाय जों बेखौ मानि थाखाय मोजां मोनदों होनबा जोङो जोबोर मोजां मोनो बिखानि अन्तराव जों मोजां मोननानै दंखायो आरो दासिम आरो देरहाथों जोंना 100% जोंना देरहाखागोन जों खौसे दंखायो दिनैसिम आरो जों मानि थाखाय मोजां मोना जोंनि बर'नि हारिखौ जोंनो नांथारगौ जों देरहानांगौ 100% एखेबारे आरामसे देरहागोन जोंहा देरहाखागोन जों बेखौनो लुगैदों जे जों दासिमबो मोजां मोनो आरो दिनै जोंनि BPF दोलोनि सारमोन फैदों जोंनि आलुफारा गामिनिफ्राय बयबो खामानिखौ दोननानैबाबो लैहोर लैहोर सारमोनखौ बरायफैनो हादों बिनि थाखाय जोंबो बिब' बिनानाव बिदा फंबायफोरखौ गोजोननाय मोनदों सारमोनहा दिनै फैनानै मोजां मोजां खोथा बुजायलांदों बिनि थाखाय दिनै आलुफारा गामियाव सारमोन फैनायाव बयबो जमायैनो जोङो फरायनो हानायनि थाखाय गोजोनदों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्राबो हाबफैदों राजखान्थि हान्जाया हाबदोंबाबो जों माने गैथ'वा बिसोरजों जों BPF-आवनो दङ जों BPF-जोंनो थागोन जों BPF-जोंनो देरहाखागोन जोङो BPF-आवनो